गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम खनसे फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली आं दिनैहाय मैयाहाय मोनसे भिडिअ नुदों आरो मोनसे गोजोनथाव रादाबबो होननानै बुंजागोन। आसाम सरकारा दिनैहाय गुरखा बा सिगनेचार बा बायदि रोखोम जानाय बेबो मोनसे गाज्रि हुदा बा बे बुस्थुखौ आसामावल' नङा बेखौ टटेलि बे जिनिसखौ जुदि अफ खालामोब्ला बा श्रीरामपुर गेटखौनो जुदि बारहोआब्ला जोंनि आसामाव बे जिनिसखौ जुदि बन्द खालामथारनो हायोब्ला जों एसे जोंनि आसाम बा बिटिसिनि थाखाय मोजां जागोन होननानै आं सानो। दिनै गुरखा जानानै बा सेखर जानानै बा माबा माबि बायदि रोखोम जानानै खुदै गारनाय ना मोनसे इनडिसिप्लिन जा बहाबा जों दिनैहाय बबेबा मोनसे लामाफ्राहाय साखोन सिखोन थानाय बा बेफोर बिराद लेथ्रा जानायखौ जों नुनो मोनो। गुवाहाटि टाउनावथ' बिराद लेथ्रा। दिनै बिटिसि आवबो मोनसे सिस्टेम गैया, जाब्लाबो मोनसे सिस्टेम गैया। बबे मोनसे दखानावहाय डास्टबिन दङ, मोजां डास्टबिन दङ, मोजां डास्टबिन गैया आरो लाया। ओंखायनो बे सेखर गुरखा सिगनेचार ना रजनीगन्धानो माबा माबि बेफोर जिनिसाबो बिराद गाज्रि जिनिस। ओंखायनो बे जिनिसखौ स्टेट गभर्नमेन्टआ जुदि नैबे स्टेट गभर्नमेन्टआ स्ट्रिक्टलि जुदि बेखौ बन्द खालामोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो। दिनै बन्दनि मोनसे फोसावदों। दिनै बेसेबां बेफोरबायदि गुटखा सेखरनो माबा माबि गारनायफ्रा बै समावनो गारदोंमोन ना आसाम स्टेट गभर्नमेन्टआ बेखिनिखौ बादाबो होबाय थादोंमोन, खिन्थु होबथानो हायाखै। गभर्नमेन्टआ खालामनो हायो, गोसो जायोब्ला बन्द खालामबा खालामनो हायो, नाथाय बिसिना टेक्सआ बेफोरावनो फैयो बा माखासे इनकामफ्रा बेफोरावनो फैयो नालाय, माखासे जिनिसफ्रा कयेकटा इनकाम ना फैसा सोरबा सासे दैदेनगिरिनाव हाबहैयो। बेबो पलिटिशियानफोरा जुदि बेखौ बन्द खालामोब्ला गोसो जायोब्ला अपेनलि बिसोरो स्ट्रिक्टलि जुदि डिपार्टमेन्टखौबो जुदि बुंनानै होयोब्ला बे जिनिसा बन्द जायैनि जेबो गिदिर बाथ्रा नङा। बेफोरो टटेलि अफ जाजोबगोन बेफोरो। आरो एलक'खौबो जों दिनैहाय एलक' जिनिसाखौ जोंनि बिटिसिआव बर'फोर एरियायाव माबायदि होदों, खिन्थु एलक'खौ जोंनो जुदि वाइन शपनि थाखाय जुदि माबा मोनसे लाइसेन्स खारोब्ला बिटिसि होनना बुङोबा इमिडियेट खालामनानै हरो। स्टेट गभर्नमेन्टआव बा स्टेटआव बा आसामाव बा थाबनो मालाबाबो बे वाइन शपनि लेखाफोरखौ बा लाइसेन्सफोरखौ मोननो तान जायो, गोब्राब जायो। जोंनि बिटिसिआव बा बबेबा जायगायावहाय वाइन शप नांगौ होननानै जुदि लेखा खारोब्ला बे जिनिसा जों बिटिसिनि थाखाय बा बर'फोरनो थाखायब्ला ट्राइबेलफोरनो थाखायब्ला वाइन शपखौ अपेन हरगोन, थाबनो जाना फैगोन। जाय हक बाथ्राया दिनै आं बेखिनिखौ एसेल' बुंनानै दोनबाय, मालाबा सम मोनोब्ला बेफोर खोथाखौबो बुंगोन। दिनै आं बाथ्रा बुंनायनि जाहोना बेनोसोदि जोंनि दाखालि एक्स-एन-डि-बिफोरा जिहेतु स्टेटमेन्ट मोनसे होदों, स्टेटमेन्ट होनायावहाय आं मोनसे बुस्थुखौ प्लास खालामजानो लुबैदोंमोन जे बावहाय एन-डि-एफ-बिफोरनि केस ना मेनलि केस जायफ्रा केस गैया बिसोरनि थाखाय खुसिनि बाथ्रा बा रंजाथाव बाथ्रा, जायफ्रा केस गोनां बिसोरनि थाखाय दुखुनांथावना आरो जोबथा दुखुनांथावना होनना बुङोब्ला जों एक्स-एन-डि-एफ-बि जायफोरनाव केस गोनां बिसोरनाव मालाबाबो सान्थि बा गोजोन गैया। गोजोन गैयैनि जाहोना बेनो जे केसा सानफ्रोमबो आं बाथ्राखौ बुंनो नागिरनाया नैबेसो, दाखालि मोनसे केस नाम्बार बिहरदों। जों बेफोरबायदि केस नाम्बारखौ होनाया थांनाय बोसोरनि 14 सेप्तेम्बर मार्टियार्स डे जेब्ला सेरफांगुरियाव खुङो गिदिरनो, जेब्ला खुङो अब्लानि समाव इएम रन्जित बसुमतारीनि कय एकजन सेंग्राफ्रा खिबु थांदों। नाथाय बावहाय रन्जित बसुमतारीया मा खालामदों, जेबो रेसपन्सखौ होआखै। नंगौ सासे इएमआ गासैबो सोद्रोमाफोरनि खोथाखौ रेसपन्स होजोबनो हाया, आंबो मानिदों, बेसिम आंबो मिथिगौ। खिन्थु केसनि बेलायावसो दिनै बै सुबुङा मानो रन्जित बसुमतारीनि खिबु खारदों आरो दिनैबो आरो खनसे फिन मानो नाम्बार बिफिनदों। आं दिनै स्क्रिनाव होनानै होगोन बेनि फन नाम्बारखौ। स्क्रिन माने साइडआव फिसानो ओंखारहोगोन, हानायमानिखौ नाजागोन। एडिटआव आंहा एसे एक्सपार्ट नङा एडिट खालामनायावहाय। बिथांमोना मोनसे फन नाम्बार होबावदों। बे फन नाम्बाराव वाट्सएप नाम्बाराव मा खालामनांगौ, नोंनि केस नाम्बार माबा माबिनो बायदिसिना हरनांगौ जाहैदों, नोंनि फुल डाटा हरनांगौ जाहैबाय, बबे माबानि बबे फेक्सननि। खिन्थु नों जुदि फेक्सनजों खोथा गैया, बावहाय नोङो मालाबाबो इउपिपिएलआव जुदि जाय सोद्रोमाया जेनेरेलि बिजोंबो गैया बै सुबुंनि केसासो जोबहैगोन। नों इउपिपिएलजों आर'नाइ गानहैथारनांगोन। मा पलिटिक्स, मा गेम साजायनो नागिरदों दिनैहाय।
नैबे खुंथायाव थाग्रा UPPL खौ बुङोब्ला दुखु मोनो दै गासैबो सोरबा सोरबाया UPPL नि सोरबा सोरबाया एकदम हार्डकरफोर दं बै सुबुंफ्रा नोंसोरनि दैदेनगिरि प्रमद बर' 1 नाम्बाराव 2 नाम्बाराव गोविन्द बसुमतारी 3 नाम्बाराव रनजित बसुमतारी बिथांमोना मावनो हायोमोन मानो मावनो हाया दिनै बेफोरबायदि केस नाम्बार बिहुरनाय आजि खयबारबा जाखो लाजिनाय बा एसे साननाय फैयाखै नामा गोसो जायोब्ला दिनै प्रमद बर' मोना रनजित बसुमतारी मोना गोविन्द बसुमतारी मोना बे केसखौ उइथड्र खालामना होजोबनो हायो मानो हाया नाथाय बिसोर गेम नेक्स्ट इलेक्शन पलिटिक्स गेलेनो थाखायनो बे बुस्थुखौ खामानिखौ मावगासिनो दङ 2 नाम्बारै मावगासिनो दङ बिसोरो जेबो लाब गैया बेफोरबायदि सिन्ताधारा खालामनानै हारिनि प्रति जों नांनानै फैनानै साला केस मोनसे उइथड्र खालामना होनो हाया मानि EM जाखो मानि डिपुटि चिफ जाखो मानि CM जाखो CM आथ' बिराद बुंबाय थादोंमोन नैबे सुक्तिनि गेजेरजोंनो जेसेबां केस दङ बेफोर उइथड्र जालांजोबगोन बोरो नोंथाङाथ' बुंदोंमोन ना प्रमद बर'आ बै समावनो आजि दिनै खय बोसोर जाखो गोविन्द बसुमतारी मोनानोथ' बुंदोंमोन ना फेरेंगा मोनानोथ' थिफुदला खोथा बुंदोंमोन ना इउजि ब्रह्म मोनानोथ' बिराद थिफुदला खोथा बुंदोंमोन ना दिनै इउजि ब्रह्ममोनखौ दिनै थिफुदला होनना बुंनो जों दुखुबो नांदों बोरैबाबो नांदों इउजि ब्रह्ममोन बायदिया सानसे समावहाय हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोदोंमोन बिसोर जोंबो दुखु नाङो जों बुंनो गोनां बायद्धता जादों मानो बुंनो गोनां जादों बेखिनि बाथ्राखौ नोंसोरखौ जों बुंनाङामोन प्रमद बर'मोन बायदिया बर' हारिनि सेक्रिफाइस खालामबोदोंमोन सानसे साननैब्लाबो बिमा बिफाखौ गारनानै फैदों बिथाङा तामुलपुराव न'आव थानो समानो गैयानो थिग আছে आं मानिदों नोंथाङा दिनै तामुलपुराव नोंनि बिमा बिफाजों ज' ओंखाम जालायनो सम मोनाखै आंबो मोनथिदों खिन्थु दिनैहाय NDBनि खोथाखौ मानो रायखाङा मानो बुंखाङा मानो स्टेट गभर्नमेन्टआव मानो दिल्ली बायदियाव थांनानै NDBनि जेसेबां केस दं मानो उइथड्र खालामा NIA नि खोथाखौथ' बाद दोन जायफोरा जेलाव दङ बिसोरखौथ' बाद दोन बिसोरनि खोथाखौ रायखांबावा दिनै बिसोरनि खोथाखौ जुदि रायखाङोब्ला मा बिखाया गाबखाङो जोंनिया कय एकजना बिराद थिफुदला बाथ्रा बुङो आं बुंनो सानाखै आसि थुनानै बुंनो सानाखै आङो दिनै दिल्ली बायदियाव जायफोर केस नांना NIA केस नांना थानाय बेफोरनि फेमिलिनि बाथ्राखौ मालाबा सानफेरदों नामा सोरबा गोविन्द बसुमतारीमोना सानफेरदों नामा रनजित बसुमतारीया दिनै सानफेरदों नामा लाइमुथिफोर बायदियाव सोर दिनै बिमा बिफाया दिनै सोरनिबा बिमाया सोरनिबा बिहामजोआ गुबुनजों हाबा जाहैनो हमदों मानो रनजित बसुमतारीनो एसेबो नाङाखै लाइमुथि बायदियाव नोंनोथ' थाङो लाइमुथि बायदिनि मानसिफोरनाव भट बिहोयो नोंथ' दिनै बिसोरनि न'खराव सिथ्ला गाहैना मानो बुंहैनो हायाखै दिनै नोंसोरनि केसखौ जों उइथड्र खालामगोन बा खालामसिगोन दिनै नोंसोर दिनै मबाइल मोनसे WhatsApp नाम्बाराव होनानै बेफोरबायदि होफ्लाना दोननानै ओरैनो माने थिफुदला बाथ्रा बुंनो नोंसोर अनलि गावजों गाव गोविन्द बसुमतारीया मा मावदों मा मावाखै बेफोरो दिनैहाय सोरबा सासेखौ माबा मोनसे केस होनाय बा माबा मोनसे होनाय बेफोरबायदि खालामलायबाय थानायखौ आं बारा साबजानाय मोनाखैलै नोंसोरो बर'फ्राबो गावजों गावल'नो बिराद थिफुदला केस होनायनो माबा मानहानि केसनो दिनै दाखालि सोरबाया दिनै होदोंबो थिगै आं दिनै रिपिट खालामफिनदों दै दिनै सोरबा इउटिउबारफोर दङ फिसाखौ लानानै हिनजावखौ लानानै फिसाज्लाखौ लानानै बाथ्रा बुङो दिनै बेफोरबायदिखौ मा जेबो एक्सन लानो हाया नामा दिनै सोरनिबा बिमा बिफा फिसाज्लाखौ लानानै फिसाजोखौ लानानै मा लिंलायो फिसालथे लिंलायो असभ्यनिफ्रा दिनै बिफाफोरखौ लानानै फिसालथे लिंलायो बेफोरखौ बिफोरनि सायाव जेबो एक्सन लानो हायाखै नामा मानो हाया हायनि मा गिदिर बाथ्रा बिलाय जोंनि बर'नि लिडारफोरानोथ' बेफोरजों सिथाबना दङना बेफोरखौनोथ' थुनानै होयोना बिमाखौ लानानै बाथ्रा बुं फिसाखौ लानानै बाथ्रा बुं हिनजावखौ लाना बाथ्रा बुं होननानै बुङो जों दिनैसिमबो प्रमद बर'नि न'खरनि फेमिलिनि बाथ्राखौ जों दिनैसिमबो बुंनो थाङाखै गोविन्द बसुमतारीनि फेमिलिनि बाथ्राखौ जों बुंनो थाङाखै रनजित बसुमतारीनि फेमिलिनि बाथ्रा जों दिनैसिमबो बुंनो थाङाखै दिनै रनजित बसुमतारीयासो मावदो जानो हागौ रनजित बसुमतारीनि EMनि फेरेंगानि सोरबा फेमिलियाथ' मावाखैना बाथ्राया बेफोरबायदि बाथ्राखौ बुङो गोबां लावलाङो ओंखायनो जायफोर कय एकजन इउटिउबारफ्रा फेमिलिखौ लानानै बाथ्रा बुंनायखौ एसे खम खालामनाया मोजां जागोन होननानै आं सानो बुङोबा बुं सोरबा BPFनि जानानै बाथ्रा बुङोबा बुं सोरबा UPPLनि जा बाथ्रा लानानै बुङोबा बुंबाय था जोंहा बुंनांगौ जेबो गैया बावहाय खिन्थु दिनैहाय XNDBनि UPPL सरकारा दिनैहाय प्रमद बर'आ गोविन्द बसुमतारी रनजित बसुमतारी केसखौ लानानै पलिटिक्स खालामनो नागिरदों दिनै जायनि जाहोनाव नैबे
NIA केस नांनानै थानाय बिसोरनि केसखौ दिनै उइथड्र खालामिनि जाहोनाबो बेनो जे 2025 बेफोरनि फेमिलिफोरनिफ्राय भट आदाय खालामनो थाखाय बिसोरो दिनै मा बरननो हायाखै आरो बरननोबो हानाय नङा बिसोरो बरननोबो गोसो गैया बिसोरो ओंखायनो आं बुंनो दाखालिनि जाखिनि एक्स एनडिबिफ्रा जोंनि दैदेनगिरिफ्रा कयेकजन लिडारफोरखौ नुदों आं बिथांमोनखौ जाखिनि स्टेटमेन्ट होदों आं बुंनांगौ जेबो गैया नाथाय आं बावहाय प्लाससो खालामजाफादेरनो लुबैदोंमोन जे नैबे NIA केस जायफ्रा NIA नांनानै थानाय सेंग्राफोर बेफोरखौ बुंफायोमोनबा आरो साबसिन आरो मोजांसिन जाबावगौमोन होननानै आं सानदों आरो लोगोसे केसनि बाथ्रा आरो लोगोसे जोंहा मा दंबावोमोन जायफ्रा दिनै रिहेबिलिटेसनखौ मोनजोबाखै बिसोर बायदिया आरो दंबावो मा जोंहा मार्टियास टम बेखौ लुनायनि बेखौ खुंफुंनायनि बेफोरखौबो प्लास खालामदेरोमोनबा आरो गोथावसिन जागौमोन अनला ओंख्रिया बेखौ सानदों लोगोसे आरोबाव मा जायफ्रा मार्टियास मुंख्लं जादों हारिनि नांनानै एनडिबिआव नांनानै दिनै जायफ्रा दिनै पाब्लिकआनो जा बा एक्स एनडिबिनि ट्रेनार गथ'आनो सेंग्राफ्रानो जा बिथांमोना मुंख्लं जानाय बिसोरनि न'खराव जाखिनि अनसुंथाइ मोननांगौमोन बेखौबो लानानै बुङोमोनबा आरोबाव रासिन मिलौदो जासिनगौमोन होननानै आं सानो जाय हक सेकेन्ड टाइम बिथांमोना NIA केस नांनाय जायफ्रा अनसुंथाइ मोनाखै जायफ्रा NIA केस नांनानै दं सानफ्रोमबो कर्ट गानांबाय थायो सानफ्रोमबो दिनैहाय बेफोरबायदि खोथाखौ सानफ्लांबाय थायो रिहेबिलिटेसन मोनाखै मार्टियास टम लुनायनि बेफोरबायदि बाथ्राखौ आरो एरखांबावबाय थागोन होननानै आं सानदों आरो आसाबो खालामनानै दङ दिनैहाय खोनानो मोनदों गोबां बाथ्रा बेफोर बाथ्राखौ जुदि बुंफुङोब्ला इरखुजोबोब्ला कयेकजननि दैदेनगिरिफोरनावबो नांहैगोन थ' लोगोफोर नोंथांमोना मिस्टार फेरेंगानि EM रनजित बसुमतारिनि फन नाम्बारा स्क्रिनाव होनो हानाय बायदिब्ला होगोन आरो होनो हाया बायदिब्ला आङो डाइरेक्ट टाइटेलावनो होनानै होगोन थ' लोगोफोर आं बिदिखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावैनो दोनथ'बाय जय बर' हारिनि